हाय लोगो नोंथांमोन आं नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि आदानिनो नसुंसेनिनो फिसौला दङ बे फिसौलानि बार्थडे जागोन बे बार्थडेआव जों न'खरैनो जयैनो थांसै मानोना नांजाबनायावनो दा जों थांनो ओंखारबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ Lwitwma Narzary. Wah. Nikil babu. Madu konsi itu mau Lwitwma na. Dos besar sampai. Oh. Dos sampai. Berapa itu? Dos besar. Mana sah sama bu? Bekul lagi. Di driver stand. Dia driver. Beja present. Bosnya ada mana? Ada tuh nggak? Nada. Ayo. Kita jadi merah dia. Aku jadi merah. Gyan happy birthday जादों सोरनि birthday मोनलाय Jeen आरो सोरनि Jeen आरो दादा Lwitwmaनि फैबाय निखिलना आरो मालाबासो जाबावगोन दिनै निखिलनि नङा दिनै Jeen आरो Lwitwma मा मोनजादों दे खोन्थालाय बे मा मोनलाय केक ओमफ्राय मोनसे नै मा मोनलाय मिस्टी औ मोजां नुदोंलै दिनै Jeenनि बार्थडे 7 बोसोर ना 7 years जाबायलै 7 बोसोर बोरायबाय ना Lwitwmaया ओमफ्राय 10 दिन सिगां 10 दिन देरब्रेग्रोबाय माबे ओरैजाय खोमसि जाबाय नै दाना ओरै खोमसि जाबाय नुवा नोंस्रा आन्दायबाय नामा आन्दायाखैना दै नांगौमोन दै बिदै दायो दे गोथाव नांगौ ए ha Asalnya sih ya, dan ini nggak malah
थांसैलै Wow,